खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो जनालि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै फुंबिलिनि मोननैसो खौरां लानानै फैदों। मिजिंथियो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन। गोदान बोसोर 2024 मायथाइनि गिबि सान 1 जानुवारि खालार खालिनो जापानाव मोनसे गिदिरथार मिथिंगायारि जाब्रबथाय एबा बांग्रिं मावदों। हरखाब 7.6 मेग्निटिउडनि बांग्रिंआ जापान हादरखौ सोमावग्लुंदों, जायजों न' बां बायदों। न' बां बायदोंब्लाबो रावनिबो जिउ खहा जायाखै होनना मिथिना मोन्दों। मानोना जापानाव ओरैबायदि न' बानायनाय जायो जे हरखाब मिथिंगायारि जाब्रबथाय एबा बांग्रिं फैब्लाबो न' बाङा बायोब्लाबो जाहाथे सुबुंफोरा बायनाय न'जों होसिनजानायनिफ्राय रैखाथि मोननो हानाय बादि केपासिटिखौ बानायनाय जायो। बैज्ञानिकफोरा खनले जापान हादराव बांग्रिं जाबोबाय थादोंब्लाबो बे बाराव देरसिन बांग्रिं मावदों होनना मोनथिनो हादों, जाय बांग्रिंनि सोमावग्लुंनाया 7.6 मेग्निटिउडनिमोन। हरखाब बांग्रिं मावनायजों गोबांनि सम्पति खहा जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे पाक्कानि लामाफोराबो थुब्ला गावदों आरो कारेन्ट खुन्था, न' बां बायदि बायदिफोरा थेर-बेथेर जादों। बे सोमावग्लुंनायाव साखाथियाव थानाय सागोरनि दैया 5 मिटार गोजौसिम बुसावदों आरो जुदि बेबादि बांग्रिं फैबाय थायोब्ला सुनामि जानायनि सम्भाबना दं होनना बैज्ञानिकफोरा नायबिजिरनायनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 2011 मायथाइनि 11 मार्चआवबो जापानाव सुनामि जानानै गोबां खहा जालांबाय। अब्लाबो जापान हादरनि सरकारा सुनामिखौ होबथानो हानायनि राहाखौ खालामनो हानाय जायाखै। दा बेनिखायनो बे गिलु-बालु मिथिंगायारि जाब्रबथायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय सागर खाथिनि माखासे जायगाफोरखौ खालि खालामबाय होनना मिथिनो हादों। लोगोसे सुबुंफोराबो सांग्रां जानानै थानो थाखाय जापान सरकारा बिथोन होदों। रायजो सरकारा गोबां एक्सिडेन्ट जानाय एबा सौग्रावलायनायखौ होबथानो थाखाय इ-रिक्सा सालायगिरिफोरनो माखासे नेमखान्थि खानानै होदोंमोन, नाथाय बिथांमोना बे नेमखान्थिखौ गनायनानै लानो हायाखैमोन। थिग बेबादिनो गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट जथुम्मायाव ट्राक सालायग्राफोरनि हेंथायैबो सरकारा मोनसे नेमखान्थि एबा आयेन पास खालामदों। नाथाय सरकारनि बेबादि आयेनखौ ट्राक ड्राइभार बिथांमोना गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै। सरकारनि हेंथायै आसाम बंग सिमानि सिमल टापुआव माखासे ट्राक सालायग्राफोरा राजालामा होबथानानै आयेननि बेरेखा खालामो। फोरमायथिनाया गोनांदि रायजो सरकारनि बे दानानै होनाय आयेनानो जादों सोरबा ट्राक सालायग्राया लामा जाब्रबथाय खालामनानै खारखुमायोब्ला 10 बोसोर जोबथेसालियाव थानांनायजों लोगोसे 10 लाख जुरिमाना होनांनायमोन। बे आयेनखौ बानायनायनि हेंथायै खुद्रिखांदों ट्राक ड्राइभार गौथुमा। बिथांमोननि बायदिब्ला गारिखौ सालायबाय जेब्ला एक्सिडेन्टआ सानसे गोरोन्थियाव जाफ्लांखायो। जुदि एक्सिडेन्ट जानायाव ड्राइभारा खाराब्ला पाब्लिकआ बुनानै जायगायावनो जिउ फोजोबो। बेनिखायनोथ' खारो होनना बिथांमोनहा फोरमायथिदों। खारनायनि थाखाय जुदि 10 बोसोर जेल जानांनाय आरो 10 लाख जुरिमाना होनांनाय आयेनखौ सरकारा बोखारनानै लाफिनाब्ला गासै भारत हादरखौनो साखा बन्द खालामगोन आरो जों ड्राइभारफोराबो भट होयो। जुदि आयेनखौ बोखाराब्ला भारत हादरनि मन्त्रि नरेन्द्र मदिखौबो बोख्लायनो हागौ होननाबो अमित शाह बिथांखौ हुमखि होयो। मानोना गासै भारतआवनो 30 कौटिनिबो बारा ड्राइभारफोर दं। ट्राक ड्राइभारफोरा मासाव 20,000खौनो खामायनाया गोब्राब जायो। अब्ला 10 लाख रांखौ माबोरै होनो होनना बिथांमोनहा गोख्रों खुद्रिखांदों। गोसोम आयेन बोखांनानै लाफिन, ड्राइभार खौसेथि जिन्दाबाद बायदि बायदि स्लगान होनानै आयेनखौ बोखांना लाफिननो आरो ड्राइभारफोरनि मोजां खामानि मावनो थाखाय खावलायहरो बिथांमोनहा। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथाया जानानै थांबाय। नाथाय गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दिनै जोंनि माखासे जोहोलावफोरा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबोनाय एनडिएफबि सोद्रोमाफोरा जेलाव दं। बेनिनो सासे सोद्रोमा प्रहलाद नार्जारी, जायखौ आफादाव मेनला मुंजों गाबज्रियोमोन, बिथाङाबो मोनसे केसनि थाखाय पुलिसजों हमजानानै दासान्दि सेन्ट्रेल जेलाव दं। बिथाङा गिबियाव क'क्राझार थानायाव जोबथेजादोंमोन, बिनि उनाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव लांनाय जायो। प्रहलाद नार्जारी बिथांनि फंबाया फोरमायथिनाय बायदिब्ला खमैबो 1 लाखनिफ्राय 2 लाखसो रां खरसा खालामनानै बिदानि केसनि थाखाय नांनाय जादोंमोन। बेनि उनाव प्रहलाद नार्जारीया क'क्राझार थानानिफ्राय गनायनि रेकर्ड जानायनि उनावबो उल्थायै फिन गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलावसो सोनानै दोनजाफिनदों होननानै बिथाङा फोरमायथिदों। दुखुनांथावदि प्रहलाद नार्जारीया सासे फिसाजो दं, जाय फिसाजोआ गावनि बिफाखौनो सिनाया। 4 थाखोआव फरायनाय फिसाजोआ बिफानि महरा माबायदि दिनैसिमबो नुफेराखै।
बिथांनि अनसुलि बिसिया गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो हाजिरा हुजिरा मावनानैसो न'खरखौ सालायो आरो दाउ अमा फिनानै गथ'नि फरायनायनि खरसाफोर आरो गाननाय जोमनायफोरखौ बायनानै होयो। नाथाय बिथांखौ खबर लाग्रा दिनैनि समाव रावबो गैया। बेनिखायनो बिथांनि बिसि फिसा आरो न'खरा बिथां प्रहलाद नार्जारीखौ न'आवनो थानानै गोजोनै संसार जानो हानाय बादि जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों। माने बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो, ओमफ्राय सावनोबो नाङामोन। हरा नालाय हरा जसिया सारा जि बुंलांबाय आंनि बेमार, आंनि बिसिनि बेमारनि आरो मारै जालांदों बोरै जालांदों बेखौ जेरै जसिया सारा सेस फारि फारि बुंलांजोब्बाय। फैनानै आंनि न'सिम फैनानै फोरमायलांबाय। नंगौ बे सारनि बुंनाया आं फोथायो आरो बयबो फोथायो। आरो माने आं लांदोंमोन सिगाङाव जेन्थ' सारनो हैदोंमोन, बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ। आरो बे देखायनायनि गेजेराव जेन्थ' सारा बुंदों बिनि बेमारा मा टिउमार सार, बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा, बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन। ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय, आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी, ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारी। बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जेन्थ' सारा। ओमफ्राय फरायबाय, फारि फारि फरायनानै मोनबाय अनसुंथाइ। आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो, नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो। ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो। ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय, बिसोरनियावबो सोंबाय। आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे लेखाया जाबखो दंमोन बिनि गेजेराव। ओमफ्राय बेनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय। दाना सासे सेंग्रा थेख्लाग्रा दंलाय आरो बे जेन्थ' सारनि खाथियाव। ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय, मेगन थिफायबाय, ओरै खालामबाय, लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै। दाना बे जेन्थ'नि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव, बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना बियो, रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ। माने बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो, ओमफ्राय सावनोबो नाङामोन। हरा नालाय हरा होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ' सारा। ओमफ्राय बे थांलायबाय। दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय। ओइदिननो थांदों आरो थांखादों। बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो, सोरबा बैसागुनि, सोरबा बर'दिननि, सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो। बिनि गेजेराव गैया, रावबो मोनबोखायाखै। हिनजावबो गैया, हौवाबो गैया, बेमारिबो गैया, गैया, बाहाय मोनबोनाय गैया आरोखि। ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय। फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव। दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो। बडिगार्डआ बुंबाय, दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै, बेखौ नोंसोर नेनो हागोन, बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां, जाबाय आरोखि। होमबाबो जों नेथारनोसै आरोखि, नेनोसै बाबु, जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन, बेबादि होननानै जों नेखाबाय आरो। ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय। बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै, नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो। बिदि थगायो पाब्लिकखौ, बेबायदि थगायनो नाङा आरोखि, बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो
मा थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय पाब्लिकनि सायावसो मन्त्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो एमएलए पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनावबो हर होला एकदम हिनजावफ्रा जा रागा जोंबाय आखाइ खबजोब्बाय जों खब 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 खबनो फेरेंगाया साल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो ओंखायनो आंबो नै फिनज्रा बारबाय मोख्रानि नों हरा नालाय आंबो बारबाय आंल' नङा बयबो बारगोन बिपिएफआव बयबो बे समाव नोङो अनोब्ला खिन्थु बारनाय नङामोन खोमा लाइमुथि खावसेयानो थांखाबायानो होनदो गैखाला ट्रेक्टराव गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया बिमाबो होननाय थादोंमोन बियो थगाया आं रायजोफोर थगाया आं फंबायफोर आइफोर आफाफोर बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसि हाग्रामा थेखा थेखा न'सो लुना होदों आं होगोन बड'लेण्ड मोननायजों बड'लेण्डआवथ' मोनखासिगोन बड'लेण्ड न'आ गोगोम दुलुर दाखार मन्दिर बादि लुना होगोन आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होगोन आं समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया बेबायदिनो ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय बिराद अनहरबायबो फेरेंगाया ट्रेक्टर गंसे गंसे हरबाय आरो न'आलाय न'बो हरबाय बड'लेण्ड गंफा गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोब्बाय फेरेंगाया ओमफ्राय जेन्थ'आबो नायबाय एकदम बरिया बेथ' आरो गारि मटर साइकेलबो हरदों बलेर'बो हरदों बेनोसै आरो दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि आंनि खौरांखौ जोबजासे नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव एसेनोसै गोजोन्थों।